हेलौ लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनै जोंहानि बिनानाव मोसायनो बेखौनो भिडिअ खालामनो थांगासिनो ओइलाय सानैया जि लाजिदों नुजानोनो जि लाजि जि मिनिगासिनो नै आगै सासेया साथा हमना होगासिनो आंनो स' जों थांबाय थानोसै लोगोफोर अन्नानै भिडिअखौ नायलांदो गोजां बोसोरनि बावगारनानै जोङो ओमफ्राय नै लोगोफोर बिमा दालायाव फोरोंगासिनोमोन जि गाजा खालै गथ'फोरा दानो फोरोङो दानो बावगारो दानो फोरोङो दानो बावगारो बिदि जागासिनोमोन आरोना ओमफ्राय आं हारिनाय जा फोरोंगासिनो आयौ जाम्बि नुथारबाय हायगासिनो गरमदो जाला दानो फोरोङो दानो बावगारो नङाबो बायदि गोदान बोसोरनि गोदान मिजिं होननायावसो ओरै खामो गोदान बोसोरनि इदिसो नोंसिना मोनसे स्टेप थालांबावदो मोनसे स्टेप थालांदोंलै गोदान बोसोरनि होननानै दसे थायो बिबाराना लोगोफोर दिनैनि थाखाय जाथ'बाय नै फोरोंबाबो गोसोआव थाया बिनानावफ्रा मेंदोलै बे आं गाबोनबो फैबावनोसै दिनैनि थाखाय जाथ'बाय बेखिनियानो मा होनदों
Jangan mandi matinya. Sang biau semua yang sabar kan now. नोंसोरो सान्दुङाव मोसानो हागोन दैमायावथ' जि सान्दुं जाखागोन स' लोगोफोर बिदिब्ला जों थांबाय थानोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं सङा खै मिनिटनिमोनलाय सङा 3 मिनिट